হাসতে হাফাঙ্গ বিজেপি সরকার কেন্দ্র সরকার বিজেপি সরকার সাবাবাय সবা খালাयनाय नरक एदिसो देलां सामानि हिसाब सोंनायो जोंखौनो जबाव थांया जों जबा खानि बर' गैया कारण बर'सिनि हिसाबनो मुक्तिखाय सुनो रथन सोङाबो नायो बप्ति हिसाबाबो एदिसो 30 कोटी रां जाखाजे हस्पिटाल थांनानै बागै आबोनि हिसाब सोंमानिया आबरतला राजभवननि खानि काउन्सिल भवनो गताल खानि बागै 10 कोटी रां जा आबोनि हिसाब रिया 1300 कोटी उन्नयननि बागै जा आबोनि हिसाब रिया आबोनि हिसाब नायो ताबो जनजातिर आबोनि हिसाब नायो जे जागावा केन्द्र सरकार हास्ते सरकार तंथानि सरकारसे हिसाब साननाय जनजाति मोर्चाले तां हिसाब साननानै नखना नांखा तिनिंखा बरंखा तिरप्रा सारंनि बमंगै तिरप्रा सारंनि जातिनो हिसाब ति सावै हगैनाय बिल्डिं नक ति साननानि बागै बंनो रानैया बंनि गारि पाइनानि बागै बंनो रानो जागिया बरनि बरनि बागै सामोन खायो हमके तिरप्रा सारंनि बागैनि बासाव हमके आंनि आरानो हिसाब रिमाया